फैगौ 2026 मायथाइनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव खुंजागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुम्मा। खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुम्माखौ जाफुंसारै खुंफुंनो थांखिजों बानजाय आफादखौ दानानै लाबाय। जनाई विधानसभा बियाबनि एमएलए भुवन पेगुखौ बानजाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै राथिराम बसुमतारीनो बिबान होनानै बानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। मख'नाय जायोदि धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरी सानजारि नोगोराव थानाय बोखावजायि लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 2026 गोदान बोसोरनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव सिमेन्सापुरी सानजारि नोगोराव खुंफुंनो थांखि लानाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय दिनैनि बानजाय आफाद दानाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ फैबाय थानाय गोदान बोसोरनि जानुवारियाव सिमेन्सापुरी सानजारि नोगोर बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ जाफुंहोनाय थांखिजों बे जथुम्माखौ खुंफुंनाय जागोन आरो बे जथुम्मायाव खमैबो 6,000 थान्दैफोरखौ लाफानानै खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायनानै होयो। मैं प्रथमते धन्यवाद ज्ञापन करिम आमार यूबीपीओ आमार जिखिनि नेतृबृंद जे मोर ऊपर বিশ্বাস अर्पण कर और एबार जी 12 अधिवेशन আছে ইয়াত সিমেন্সাপুৰীত পতাৰ কাৰণে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে আৰু ইয়াৰ লগতে মোক সভাপতি হিচাপে দায়িত্ব দিছে। মই আজি আনুষ্ঠানিকভাৱে গ্ৰহণ কৰিলো আৰু আমি সকলোৱে মিলি একেলগে গোটেই অসমৰ আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ বিভিন্ন জেগাৰ পৰা ভাৰতবৰ্ষৰ পৰা বাহিৰৰ পৰাও 6,000তকৈ অধিক প্ৰতিনিধি আহিব। যদি আহে আমি ভালকে একেবাৰে সন্মানেৰে খুব সুন্দৰভাৱে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম। আমাৰ ইয়াৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ নাম হোৱাকে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু মোৰ ফালৰ পৰা সকলো ধৰণৰ আৰু যেনেকে পাতিলে ভাল হ'ব সকলো ধৰণে মই প্ৰচেষ্টা চলাই এইটো সফল এটা অধিৱেশন হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माखौ सानजारि नोगोर सिमेन्सापुरी धेमाजि जिल्लानि बे हालामाव फैगौ 2026 मायथाइनि जानुवारिनि 5, 6 आरो 7 खालाराव जों खुंनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा सिद्धांत लादों आरो बे सिद्धांत बायदियैनो दिनै सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव थानाय बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलिनि लांगोनायाव जों मोनसे गोख्रों मावफुं आफाद बानजायनो थाखाय बै मेलखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बे बानजाय आफादनि आफादगिरि महरै बे बियाबनि मानगोनां एमएलए भुवन पेगुखौ आफादगिरि आरो मानगोनां राथिराम बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै आरो सुक्रेश्वर गयारी बिथाङा मावफुं आफादगिरि बे महरै लानानै जोङो मोनसे गोख्रों आफाद बानजाय आफाद जोङो दाबाय। लोगोसे 30टा जि दालाय आफाद बे दालाय आफादखौबो जों दिनै नैबे समाव दाफुंनानै लादों। जोङो गासैबो धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'नि दल संगठन आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर जेरै सनवाल कसारी मिसिं जनजाति आरो देउरि बेबायदि गुबुन गुबुन जनजातिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों दंफायो आरो जोंनि जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव बिथांमोनाबो आबुङै मदद होलांनायनि बाथ्राखौ जोंनो होदों। बिनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय गासैबो जाति जनजातिनि आरो बर'नि गौथुमफोरनिसिम जोंनि मोजां मोननाय जोङो जासिदों। रांनि बेलायाव जोङो दासिमहालागै फाइनाल बिदि बाजेट जोङो खालामथ'वाखै। बानजाय आफादा निश्चय साननैसो उनाव जिरायनानै बिथांमोनहा प्लान पलिसि लागोन मारैहाय लांगोन जथुम्माखौ बेसेबां बाजेटनि खुंफुंगोन बिथांमोना निश्चय बिनि सायाव आबुङै रायलायनानै मोनसे सिद्धांत लागोन। दासिमहालागै जोङो बिनि सायाव कुनु सिद्धांत लाथ'वाखै।
बोसोरारि जथुम्माफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जिल्लायाव जोङो जिल्ला आफादफ्रा बिनाय रोखोमै होयो। देग्लाय धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'फ्रा जिहेतु जोंनि जथुम्माखौ खुंनो लुगैदों आरो बिथांमोनहा बर'नि गोबां जेंनाफोर बे जेंना जेंसिफोरखौ खाथिनिफ्राय थानानै रायलायनो जिहेतु धेमाजि जिल्लानि रायजोफ्रा गोसो बे हिसाबै जों धेमाजि जिल्लायाव एबारनि जथुम्माखौ खुंफैदों। जोंहा गुबुन गुबुन बोसोरफ्राव जोङो जिबायदि आलासिफोर हांख्रायो एबारबो बेबायदि आलासिफोर थागोन। गाहायै जोंनियाव थान्दै महरै नेपाल, वेस्ट बेंगल, त्रिपुरा, बांलादेश बेफोरनिफ्राय आलासि महरै जोङो हांख्रायो। एबारबो जोङो हांख्रायनायनि थिरांथाखौ लादों।